मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट्स लानानै फैलायबाय। हेल' लोगोफोर, नोंथांमोना नैबे टाइटल आरो थंबनेइलाव होनाय भिडिअखौ दासिमबो फुल नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायना लादो। आसा खालामो बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअ आपडेटनि टाइटलानो जादों BAOHNDO बावखुंग्रि हाजोनि अन्थाइ थापायाव 2। बियो मोनसे गोदान बैसागु मेथाइ। दासिमहालागै बे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हासिगोन। बे भिडिअ स्टारिंआ ओम प्रकाश खेरखातारि आरो फंबिलि बसुमतारी। लोगोफोर, बिथांमोननि बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों कनसाई ब्रह्म आरो फंबिलि बसुमतारी। लोगोफोर, बिथांमोना बे भिडिअखौ दानि बावैसो फुल आपल'ड खालामनो होबाय। नायाखैबा बे भिडिअनि डिस्क्रिप्शन लिंकनि गेजेरजों नायना लादो। प्रडिउसारआ डक्टर मुसुका रामचियारी। बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय अफ फंबिलि अफिसियेल नैबे स्क्रिनाव होनाय इउट्युब चेनेलाव थांनानै बे भिडिअखौ नायना लाहैदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो होदो जेन बेफोरबादिनो गोदान गोदान भिडिअखौ थाब थाब नुनो मोननाय बादि। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअनि गुसुं आपडेट्सआ बेनोसै। भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामना गालांदो। नेक्स्ट आपडेटखौ थाबैनो लानो हैगोन। थेंक्स फर वाचिं।